दख'ना बासिदों दख'नाफ्रा मोजां मोजांथार नै ओरैजाय बिदन गोजा ओरैजायबो बिदन दङ dan dख'ना गोजा थायो नागिरबावसोलां Ada full. समायबायना आरामसे आराम जादों ओमफ्राय गुस्थिखौल' संनानै लादो गांनैखौ लानोसै नै ए गांसे आरो नैबे गांसे बाथ' कालार माइदिनि itu ki itu ki bihor berapa maror maror lagi apa Sudah. Itu moजां enggak? Gस्ला मेरला मेरलाथार माने जोब्बाय हायो नुयो बेलेग डिजाइन बेयो गोदान डिजाइन ने बेखौ लानोसै आं नैबे गांसेखौ Ini harus yang ini. Mereka lah baik. Kali ni kebinan au, Allah baik. Yang segang ni lah baik. सानफ्रोमबो दावबायो नोंजों लांगोना
दाफेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसिया दाफेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय